आं कुनुदिन आगोलनिफ्राय बुंबाय थादों आरो गोरबोनिफ्राय बुंदों आङो आंहा बिथांमोननि बायदि चिफ जानाय एमएलए एमपि जानायनि कुनु सिमां नुवाखै आं जि खालि बड'लेण्ड जेंनाया जोबगोन ओइ खालि डायरिखौ फुल स्टप खालामनानै आंबो सौरागुरि गामियाव थांनानै आंनि गामिनि आमाय आनै आइ आफा रायजो राजाजों संसार जाहैगोन आंनि हिसाबा बेल' मानसि खोथाखौनो बेसेबां बुंबाय थागोन नोङो बिनि हिसाबा बोरो हिसाबा बोरो हिसाबा बोरो and welcome to my channel. Okay, so now actually आङो बे नोंसोर भिडिअखौ नुखाबाय खोमा ओके दा फार्स्ट आं जि प्ले खालामदोंमोन बे भिडिअखौ नोंसोर नुखाबाय स' बिनि सायाव आं फंनैसोल' बुंनो गोसो मानो होनबा लाइक इट्स भेरि इम्पर्टेन्ट फर एभ्रि वान अफ इउ अके इट्स भेरि इम्पर्टेन्ट मानो होनबा नाय दायो पलिटिशियानफ्रा बिराद थगायो नङा होमबा बुंनायावथ' बिराद देखायफ्लागोन लाइक आं बिदि जानो गोसो गैया एबा आं CM जानो गोसो गैया MP जानो गोसो गैया MLA जानो गोसो गैया बाट इन रियेलिटि दे आर जास्ट फेकिं इट आउट अके बिसोर माने मा होनो लाइक जास्ट देखायफ्लानाय गोसोआव दं कि आं जानो गोसो बाट इन रियेलिटि दे आर जास्ट लाइक पाब्लिकखौ माने जाम्बा खालामनो थाखायसो माने बिसोरो माने थगायो इन मेनि केसेस नाय नोंसोरो बिराद बुस्थुआव नाय नोंसोरो जेरै दायो गफुर हालामनि खोथाखौनो बुंना लादों नङा होमबा होनबाय कि आङो जेब्ला फैगोन गभर्नमेन्टआव फैगोन आं सब सोलायजोबगोन दसेनो माने सुइडेननि खोथा रायलायदोंमोन राइट आं नुदोंमोन मोनसे निउसावहाय बाट रियेलिटियाव मा खालामदों सब जास्ट नंखाय बाखायसो खालामगासिनो राइट नोंसोर बयबो मिथिजोबखायो दायो नोंसोर आंखौ सानगोन कि अ शिट दिस इज अल्सो IT सेल्स अफ BPF नि IT सेल्स होनना सानगोन बाट रियेलिटियाव आङो रावनिबो IT सेल्स नङा आं जास्ट निउट्रेल जानानै खोथाखौ रायलायदों मानो होनबा जोंहा बयहाबो राइट्स दं प्रेजेन्ट गभर्नमेन्टखौ कुइसन खालामनो नङा होमबा बयहाबो राइट्स दं एस एन इन्डियान नोंसोरनाव बयहाबो राइट्स दं कि नोंसोर प्रेजेन्ट गभर्नमेन्टखौ सोंनो हायो अके स' देट्स द रिजन आरो दायोथ' मा होनबावनो आङो मोननैसो भिडिअ बानायनो सानदोंमोन बाट आं साननैसो नेथ'नोसै मा रिजाल्ट फैयो बिनि उनावसो बे भिडिअखौ बानायगोन होननानैसो माने आङो नेनानै दं BTR एकर्डनि सायावहाय अके पिस एकर्डनि सायावहाय बानायगोन होननानै आं नेनानै दं आं बिराद सानबायखि आं बानायस्रानोसै नामा बाट आं सानबायखि दायो नंथ'आ साननैसो नेथ'नोसै मानो होनबा जागोन होनगासिनो नालाय स' बेखौ साननैसो नेथ'नोसै बिनि उनावसो आं भिडिअखौ लाबोगोन होननानै आं सानदों आरो आं दायो होनो लुबैनाय बेसेबांखि नोंसोर फेक प्रपेगेन्डा सलायनाय नुयो ओके इउटुबनि बागै बेसेबांखि फेक प्रपेगेन्डा सलायनाय नुयो बेफोर सब नंखाय गोजासो जास्ट फेकसो आं बेखौनो होनो लुबैयो स' आं बयखौबो होनो लुबैनाय जि बुंदों अके पलिटिशियाना जि बुंदों बेखौ फोथायनाङा इट्स इउजलेस ओंखायनो आं माने पलिटिशियानफोरखौ आं फोथाया जेब्लानोखि आं डिपलि रिसार्च खालामनानै नायागौ माने आं बिसोरखौ फोथायखाया स' जास्ट बिसिमल'सैखा नोंसोर मिथिखासिगोन आं मा होनो लुबैदों एबा मा फोरमायनो लुबैदोंमोन आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया भिडिअखौहाय जास्ट बिसिमल'सै नोंसोर भिडिअ क्लिप नुखाबाय मा थगायदों मा थगायाखै नोंसोर बयबो मिथिजोबखायो नोंसोर नुबानो मिथिखायो स' बिसिमल'सै लाभ इउ अल एन्ड पिस आउट